खुलुमबाय गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो बयनोबो बावहरबाय। बैसागु बोथोराव नोंथांमोननि गोसो देहा मोदोम गासिबो मोजाङैनो मोजां थाबाय थानो हाथों। लोगोसे गासैबो बुहुमनि बर' हारियानो आरो गासैबो जोंनि बे मोनसे बोथोरारि फोरबोखौ बयबो गाजा गोमजायै फालिलांनो हाथों आरो नोंथांमोननि जिउआ अरायबो मोजाङै मोजां जाबाय थानो हाथों। बे फैबाय थानाय बोसोराव गोजाम बोसोरा मैया जोबनानै थांबाय, दिनैनिफ्राय गोदान बोसोर हाबबाय। बियो मोनसे बोथोरारि फोरबो, बियो धोरोमारि फोरबोजों लोब्बा गैया। बेखायनो बोथोरारि फोरबो हिसाबै जों बैसागु बोथोरखौ गासैबो बुहुमाव बेसेबां बर' दं आरो जोंनि आसामाव बेसेबां गुबुन जाथि जनगोष्ठीफोर दङ बिथांमोना गासैबो दिनैनि दिनाव रंजाजोबनांगौ। मानो होनना बुङोबा बियो मोनसे बोथोरारि फोरबो, बियो धोरोमारि फोरबो नङा। बे धोरोमारि फोरबोजों खुनु लोब्बा गैया। बे मोनसे बोथोरारि फोरबोखाय जों गासैबो बर' हारियानो बेखौ जों गाजा गोमजायै जोंनि कालचार, जोंनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थानाय बैसागु फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै बयबो फालिनांगौ आरो हेफाजाब होलायनांगौ। आं बेखिनिखौनो बुंबाय। नोंथांमोना सोरबा एसे जौ लोंग्रा मानसिफ्रा जौ लोंनो हागोन आरो साहा लोंग्राफ्रा साहा लोंनो हागोन आरो ओरैनोबाबो मोसानो हागोन, रंजानो हागोन। गावनि कालचार, गावनि हारिमुखौ फोथांनो थाखाय जों बयबो साखाफारा, बयबो आवगायबो। बेखिनिखौनो आं बुंबाय। आरो खनसेबाव नोंथांमोननो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरनानै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। खुलुमबाय।